PM रन्जित बसुमतारिया रुनिखातायाव रुनिखाता हेरिटेज फरेस्ट आइबि बेखेवदों। चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि सिङाव थानाय रुनिखाता हेरिटेज फरेस्ट आइबिखौ बिटिआर सरकारनिफ्राय गोदानै दाफामफिननानै दिनै मेहेरगोनां हाबाफारिजों PM रन्जित बसुमतारिया बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि रुनिखाता हेरिटेज फरेस्ट आइबिआ ब्रिटिश खुंथायनि समाव 1920 मायथाइयावनो बानायजानायमोन। बेखौनो बिटिआर सरकारा फरेस्ट रिभल्भिं फान्डनि गेजेरजों गोदानै फाहामफिननानै होना दिनै मेहेरगोनां हाबाफारिजों बेखेवनाय जायो। 1920 मायथाइयाव गायसनजानाय नैबे फरेस्ट बांल' बे ब्रिटिशनि समावनो गायसनजानाय बे गोबां बोसोर ओरैनो गोग्लैसोनानै दङमोन। दिनैनि दिनाव जोंनि मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि जा दैदेननाय माने रेभिनिउ जेनेरेशन आरो इयुथफोरखौ थांना थानायनि लामा नागिरनायाव एनकारेजमेन्ट होनायनि थाखाय टुरिज्म सेक्टरखौ जोङो खोब स्ट्रंलि मा होनो इक'नमिकेलि जौगानायनि थाखाय बा रांखान्थि बिथिङाव जौगानायनि थाखाय जोङो खामानि मावदों। आरो बेखौ जेराव जेसेबां मानि जोंनाव फरेस्टआव ब्रिटिशनि समनि बांलाफोर दङ, दा माबायाव मोनसे दङ कसुगाव माने फरेस्ट बांल' हेरिटेज मोनसे दङ, बेखौबो जोङो दा रिन'भेसन खालामनानै फोजोबबाय। बेखौबो दिनै रुनिखाता फरेस्ट बांल' हेरिटेजखौबो जोङो दिनै अपेनिं खालामबाय, फिथा होनानै नब्लांनि फिथा होनानै गोजोननाय मोन्दों। दिनैनिफ्राय जों नैबे एसे दंबावो बाउन्डारि वालनि जेंना, बाउन्डारि जेंनाया बे बाउन्डारि वालखौ जोङो उनाव बानायसिगोन। दिनै मानसिफोर जिरायनो मानो, आलासिफोर फैबा जिरायनो मानो उसुबिदा जानायखाय रानिखाता हालामावहाय आलासिफोर फैबा हर थानोबो जायगा गैयिनि थाखाय जों बेखौ दिनै फिथा होबाय। आं सानो जोंनि बे रानिखाता हालामजों लोगोसे दादगारि हालामाव जेराव टुरिस्ट मोनसे प्लेस, टुरिज्म सेक्टराव मोजां खामानि मावनो हाथों, थुलुंगानो हाथों, बिदि नंनानै बे खामानि मावनाया बयनिबो जिउआव थुलुंगानाय फैगोन जोंनि हालामावहाय, आरो बियो मोनसे इक'नमि जेनेरेट खालामनो हागोन। जोङो नुनो मोनो सार, उडेनजोंनो रिन'भेसन खालामनाय नुनो मोनो। बियो कमप्लिटलि उडेन, बियो साल दंफांजों 1920 मायथाइनि साल दंफां हानायजोंनो बानायनाय। जास्ट बेवहाय माखासे गोबाय गिजि जानायखौल' जोङो फोसाबदों, बाखि जेबो माबायाखै, एज इट इजनो जों दोनजोबदों।